बे समाव यूपीपीएल लाइमोन गांखंनि बुंथिगिरि बिथां रंगुल बर'नि ओपेन कुइसन द बीपीएफ राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि रिनजय बर' बिथांनियाव गोख्रों सोंलु खालामदों बिथां रंगुल बर' बिथाङा सोंलु खालामदों जे माब्ला 2 लाख रांखौ बीटीसीनि लाइमोनफोरनो होगोन होननानै सोंलु खालामदों बिथां रंगुल बर' बिथाङा माब्ला होगोन 2 लाख रांखौ बीटीसीनि लाइमोनफोरनो आरो बे समाव बीपीएफनि दैदेनगिरि बा बीपीएफनि लाइमोनफोराल' मोनो नामा बे समाव 2 लाख रांखौ रायजो राजाफोरनो एबा बे समाव बीटीसीनि लाइमोनफोरनो मानो दासिमबो 2 लाख रांखौ होनो हायाखै जे बीपीएफनिल' लाइमोनफोराल' मोनो नामा 2 लाख रांखौ होनानै सोंलु खालामदों एबा अजद होदों बिथां रंगुल बर' बिथाङा आरो बिथाङा अजद होबावदों जे बे समाव बीपीएफनि जे लाइमोनफोर एबा गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डआल' बे समाव मोनो नामा 2 लाख रांखौ जे बाथौ खेराइ रिसर्टआव बे समाव थानाय सुबुंफोराल' बे लाइमोनफोराल' मोनो नामा 2 लाख रांखौ होनानै अजद खालामदों बिथां रंगुल बर' बिथाङा आरो बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव रिनजय बर' बिथांमोना जे गारि गुरा लाबाय बिथांमोना गारि गुरा लाबाय बे रोखा बाथ्रा नाथाय बे समाव लाइमोनफोरखौ मानि थाखाय थगायना दोनदों होननानै सोंलु खालामनायखौ बिथांखौ नुनो मोनदों आरो बिथाङा बाथ्रा बुंबावदों एबा सोंलु खालामबावदों जे बे समाव फैगौ विधान सभानि उनाव मानि थाखाय बुंबाय थादों एबा फैगौ विधान सभानि उनावसो चेकखौ रानगोन होननानै बाथ्रा बुंबाय थादों नाथाय मानो विधान सभानि उनाव मानो थाखाय राननो होननानै बिथांमोना बाथ्रा बुंथिदों विधान सभानि उनाव 2 लाख रांखौ बिथांमोना होआबो जानो हागौ बिथांमोना जुदि जेनोब्ला अब्ला बिथांमोना होआबो जानो हागौ जायनि थाखायनो बे समाव बिथांमोना थाबैनो 2 लाख रांखौ होनांगौ लाइमोनफोरनो थगायनानै दोननाङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रंगुल बर' बिथाङा आरो बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे चेकखौ एबा चेकआ जायाखै होननानै बीपीएफनि दैदेनगिरिफोरा बुंबाय दं नाथाय चेकखौ लानानै फै आं खालामगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रंगुल बर' बिथाङा दानिया फैदो रंगुल बर'आ आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि जों लाइमोनफोरनि जानानै सोंनो नागिरदो आदा रिनजय बर' नोंथांमोना 2 लाख रांखौ बीपीएफनि मानसिफोरनोल' होसिगोन ना बाकी बिटिआरनि लाइमोनफोरनो होगोन जायफोरनिफ्राय नोंथांमोना थगायनानै भट लाबाय जायफोरखौ नोंथांमोना साख्रि होगोन 2 लाख होगोन होननानै बुंदोंमोन मानो नोंथांमोना इलेक्शननि उनाव थगायगासिनो दङ इलेक्शननि उनावथ' नोंथांमोना होआबो जानो हागौ बोरैबा एमएलए देरहालाङोब्ला देरहानायथ' नंखाया नोंथांमोना खमसे खम काउन्सिल इलेक्शननि सिगाङाव जिखिना कमिटमेन्टखौ नोंथांमोना होदोंमोन बेखिनिखौ लाखि मानो माइगाब जुजाय खालामनो नागिरदों नोंथांमोनालाय लाइमोनफोरनि धैर्यखौ बारा नायनो नाङा आदा रिनजय बर' गावखौनो इमान एक्सपार्ट साननो नाङा नोंथांमोना गारि घोड़ा लाबाय बेयावबो बुंनो गोनां गैया किन्तु सानफ्रोमबो लाइमोनफोरखौ सेगानो जायाखै माबायानो जायाखै जोंनो दायथ' हो जों सानसे साननैयावनो सेक्युरिटि खालामनो हागोन मानोथो थगायबाय थादों नोंथांमोनालाय बे जे माने टेट पास खालामना थाबाय माब्ला होगोन साख्रिया जोंखौथ' बुंदोंमोन साख्रि होनो हायाखै होननानै जोंथ' साख्रि होदोंमोन बै समाव नोंथांमोना लाइमोनफोरखौ मिसट्रिट खालामबाय सरकारावथ' नोंथांमोना दङ होदो साख्रिया माबार बोरो 2 लाखा बोरो जों नै भिडिअ मोनगासिनो दङ गावसोर माने रानलायना जानायावसो बेस्थ गावसोरनि मानसिदो गावसोर पकेट गुदुं खालामनायावसो बेस्थ बाकी लाइमोनफोरा लाइमोन नङा नामा बाकी बर'फोरा सेंग्राफोरा बर' नङा नामा बाकी बर' सिख्लाफोरा बर' सिख्ला नङा नामा बाथौ खेराइ रिजर्टआव थानाय बे मोजां मोननाय गावसोरनि गार्लफ्रेन्डफोराल'सो मोननांगौ 2 लाखखौ नामा बिदिसो बे गौरां हटेलाव थानाय बे मोजां सिख्लाफोरासो मोननांगौ बाकीफोरा मोननाङा गोरिब दुखिया मानसिफोरा मोननाङा जायफोरनिफ्राय नोंथांमोना भट लादोंमोन गावसोरनि गोसोनायफोरनो बाहोनो हादों गावसोरनि मोजां मोननायफोरनो बाहोनो हादों एसे लाजि पाप नांगोन दुखिया मानसिफोरखौ इमान थगायनो मोना गोरिब मानसिफोरखौ थगायनो मोना लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना आसा खालामनानै नोंथांमोननि खोथा लानानै नोंथांमोननि फेसबुक लाइभखौ नायनानै भट होदोंमोन होदो दानिया मानोथो गावनि बंस'ल'सो मानो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ नायाखै मानो सम गैया बे 2 लाख होनाया फैबाय थानाय विधान सभानि थाखाय प्रपागान्डा होनना सानो होनाय कुनु थान्दा गैया टारगेट गैया बोरैबा बिथांमोना एसेम्बलि इलेक्शनखौ बारहोनो हायो नामा बिथांमोना जुदि चेकखौ प्रिन्ट खालामनो हायाखैबा जोंनो हो दायित्वखौ जों लाइमोनफोरनो राननो हागोन मानो हायाखै बिथांमोना 28टा सिट मोनदों
सरकाराव बिथांमोनानो दङ मानो मिसलिया बाथ्रा बुंबाय थादों मानो दा कास्टम बसुमतारी बिथाङालाय फेसबुक लाइभआव फैयाखै